So hello guys, đây dừng momo gian thang này đừng dừng 60 gian thang này đừng mà momo xuân phẳng đừng lấy bao đừng. Sorry. Là ơi, momo gian thang này đây này làm ra dừng mà badi momo जायो. जानायफोराव जों राव बायालै. माबा मोमो नो मा मोमो नो चाउमिन ओइ सरि गाइस बावदों चाउमिन जानो थांनायनो चाउमिन ओइ जासिलाव जों दिनै बालाखौ नै राबना ओइ नै राबना बांसिन जाग्रा बेनो आंनो बांसिन जाखायो गाइसमोन दा नाय दे माबायदि जाग्रियो नाय दुनानि राबना बेनो चलो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायनो मोजां मोनदोंबा अन्नानै हायोबा लाइक खालामदो शेयार खालामदो गोसो गोथारै लागाव सफैबाय नै जों दायो हटेलाव नायदोल' जों जानायखौ एबार जासिला जोमसै फाग्ला नायलांबाय था माबायदि जागोन दुनियानि मोनजाफेरि बायदि जाखागोन दा नायबाय था जानि जालु नामा जालु दां जाख'लागासिनो राबना हटेला नै जोंना बा गाजा खिन्थु हटेला मिथुलाया दे नै मिथुला mana गाजा जानो माने खिन्थु जालाय बरा बवा सुसि जोबखायो जाखाव मा गोजानाव खाथियाव थानांगौ होमबासो इन्टारेस्ट नुयो गोजा जाबाय दे नों जा बिदि जायो नामा फैसिसो जाम्बा बायदि बुरजा जालाय चाउमिन जाग्रानि बिनो आंखौ नाय जाम्बाफोर आंखौ नायदो माबायदि जायो र' होमबा केमेराया मोजां गावखौ केमेराया मोजां नुदो जाखांबाय नायनानै मा जाखांबाय नायनानै जाबाय आं ओमफ्राय आं बायदि जानांगौ आं बायदि जाम्बाय सिगां गावनाथ' एसेसो जालाय बिदि समान जायो दोनदोया जोबगोनब्रा आंना नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड दंबा नायलांबाय थादो लागाय जासिला जोंनि जाखांबावबाय नै सासेया जाखांबावबाय मबाइलसो सेरबावबाय सासेया दाबो जाखाङा जासि माबायदि गोथाव नंगौना जाम्बा जानानै गोथाव नङाबा जायो नामा गोथावसो होनबा दे जादो माबा जाबाय दों सासे सासेया मा नायदों सोरबा सिख्ला नामा बा दिन्थिबाव माबायदि जोंना नैबे बिथाङा सासेया जाखाङा दाबो जाखांनाय लांबाय बे दाबो जाखाङा जागोनलै जासिला जोबनांगौब्रा नोंसोर बायदि गावस्राथ' ओरैसो जायो नोंना मामामोनलाय नामब्रा नामसो बलाय नङा होमबा सिंसोमोन माथो नाय बेखौ जाखुग्रा नुखायो जाखुग्रा ओमफ्राय दाबो जाखाङा जाखुग्रायानो जोंसो जाखांजोबलाय लांबाय जाम्बा गारा मोनसेबो गारा मोनसेबो गारनाय गैया
market di sana bisa. Jangan ini restoran aja. Jangan nih. Oh, juga rapi. Rakon ini. Jadi beri sini kalau dia nih. Urin pisau dah. Sulis tak aku tak. Ada season nih. Nah, isi gua dikanya di. Saya sekarang sih baju hak lah sih. Jangan ini pisau nih lawan dia. Jadi ini sudah. Ang baca dulu. Pilih. Tangsi. So, like me guys, like me. Biar jangan macam guys, tangsi tak. Muna baik. Kita nak pun masih nembak. Cukup dah pinlay. Hoi, kita nak dah. Ayah. Lah. Ma pitur lana mana? Mesase. Lain lah ya. Dulu lah aku mau. Kau ada berapa? Najara dekho, najara. Makau. Mau lagi. Yola. Burma pun lagi. Burma. Thot jamba. Oh ini Burma zakran le. Jamba zakrup kaya guys men. Lah kau,มือข้างคุณนุ่มไปหักละรอนี่sini tahun dekan deh, tahun horni tahun. Pak Gaza nih ya bisa sabar bu. Ya mau fan lama hari ini. Lama sama game gini mah. Yola kan? Hah? Ya. Itu orang gila dong. Beriastan mau bular ku. Tuh jangan dia. Oi, urut simia. Apa lah simia lile? Ira din sama simia na? Urla ba nang thadlai kindu simia ayu mabadi na le. Ur khuga ba nu kai kila. Jani no le idam no lazan no. Nei, beriastan deh, Peter ko. Gelas. Kita kabar ada ende. Na fande yonna. Nei Bitura. Bisa gila ini. Gaza kindu. Phagla. Dang bigus. Birat phagla. Ma Bitur ko tantang la bana ne ba ka sola sin game gile bosin sida baraba. Lebra. Khali mobile game salah. Saset lama mani hu kaile. Phagla sila. Nudang dokon peran nudang. Wow. Phagla to euy, monjir bu musuh euri bana euri bu. Nei. Nudang. Mau nani? Maba pera? Kondisi pera? Bisa lerai sih man nudang. Mamu cang pera? Ma phak lah mudang cang bila. Hei, cayu jangan melihat ni. Oi, cuy. Ayo. Najara dekho. So guys, ini mbak video ko isono दोनथ'नोसै. Next video लोगो मोनफिनगोन. फैलायगोन गाबोन समफोरनो नोंथांमोना नेनानै थाबाय था. Interest video लाबोगोन र'. Bye.